ini गेजेराव बानायबाय बियो Wah, सिगां बिराद गाज्रि सलायजायानो situ. नंगौ Tanah hai. बेखौ जोंबो नुबोदों नुदों ना? औ बिदिनो सोरखौबा बुनाय मानाय सोरखौबा होसोग्लुंबायनाय बिदिखौ जों नुबोदों खुलुमबाय गसाइगाव एरियायावहाय आं गिदिंगासिनो दं नोंथांमोनाथ' मिथिगौ दा मोनसे गोबां मोजां साफा जायगा नुदों आङो बे साफा जायगाखौ नुनानै गोसोआ गोजोननाय मोनदों जिहेतु बड'लेण्डआ जोंनि बर' हारिनि रायजो राजानि सम्पति दा बै सम्पतिखौ जौगाहोनायाव मानगोनां प्रमद बर' सारा गोबां मोजां खामानि मावदों दा दिनैहाय आं माखासे रायजोनाव सोंनि खुलुमबाय औ आदै खुलुमबाय खुलुमबाय सार मा नाम उखिलिश्वरी आच्छा थम थम सालायनाय बेसेबां गोबाव जाखो थम बोसोरथाम जाबाय बोसोरथाम बरिया बे जायगानि नामा मा नाम मार्केट नामा बेयो जारागुरि जारागुरि मार्केट होनना बुङो नामा जारागुरि मार्केट आच्छा ओमफ्राय आदैया बबे गामिनि आं 1 नाम्बार जारागुरिनि आं माने क'क्राझारनिफ्राय गिदिंगासिनो दं माने जोंनि बिटिआर जौगाथाय मोनसे पार्ट लानानै जे मिशन लानानै खायसे सुबुंफ्रा जौगायाखै होननानै माखासे रायजो राजाफोरखौ पाम्पसावबाय थायो नालाय प्रुफ देखायदां फोरमान देखायनानै दा रायजो राजाफोरनि सायाव नों मा बुंगोन बे लामाखौथ' बिराद मोजां नुदों लामायाथ' मोजांखौनो बानायदों सिगाङाव माबायदिमोन आगोलावथ' जों थम सालायो औ सालायजायानोमोन सासे सानैखौ जों लाना थांनो हायामोन बे हाइरडसिम औ दाथ' लामाया बिराद मोजां सिगांथ' गोबां सार्भिस खालामनो गोनां जायोमोन गारिखौ औ बानायबाय थानांगौ जायोमोन गाज्रि जाबाय थायोमोन औ दाथ' जों बिराद मोजां बानायना होबाय प्रमद सारनि अननायाव प्रमद सारखौ जों धन्यबाद होयो ओमफ्राय बिनि गेजेराव नै ड्रेनफ्राबो ड्रेनखौबो बानायबाय ड्रेनाबो गोदानसो नामा ड्रेनाबो गोदान बे लामायाव कमप्लिट गोदान आगोलावथ' लामाबो गुसेबमोन बाजारा लामासिमान फैबायमोन दा बाजाराबो गुवार जाबाय लामाया गुवार जाबाय मोजां जाबाय लामायाबो माने गुसेबसोमोन नामा माने आरो पाक्काबो दालायनो नंबावामोन आच्छा अन्थाइ गारनायमोन नामा सेन्ट ग्रेभेल सेन्ट ग्रेभेल दंमोन ओमफ्राय दा बिराद मोजां पिस बानायबाय ना बिराद मोजां बानायना बेसेबां गोबाव जाखो बानायनाया ओरैनो दा बेबायदि सालायनो मोननायानो बेसेबां गोबाव जाखो बेखौथ' मास मोनसेनि गेजेराव बानायबाय बियो होमबाथ' नोंसोरो मानसि लांलाय लाबोलाय बिराद सुबिदा जाबाय सानसेयाव खेबबेसे गिदिंनो हागोन बायदि दा सानसेयावथ' जों 15-20 बारखौ गिदिंनो हायो सिगां बेसेबां बार गिदिंनो हायोमोन सिगां बिराद गाज्रि सलायजायानो बेसेबां बारमोन जि मोजां मिनिबाय खिन्थु खेबबेसे गिदिंनो हायोमोन खेबसे खेबनै खननै खनथाम थांबानो जोंनि मोदोमफ्रा सायोमोन आरो बानाय मोनोमोन ना बानाय मोनोमोन आरो गोसो जायामोन दा प्रमद सारनि अननायाव दा बे सरकारा बे लामाखौ बानायना होबाय जों बेनिखायनो बिथांखौ धन्यबाद होयो आरो बिथाङा बेबायदिनो मोजां खामानिखौ मावलांगोन होननानै जों आसा लाखिनाय थाबाय थेंक इउ मालाय दे खुलुमबाय दे जों नोंखौ लाखिनायावहाय जे टाइम वेस्ट जाबाय नोंहा बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय दे जों गुबुननिफ्रायबो रिभिउ लाबावनि स' दायो जोङो सासे बे जायगानिनो अट' सालायग्रा आदैजों जों रायज्लायबाय आरो बे लामाया सिगां बिराद गाज्रिमोन जाहैदों आरो सासे बाथ्रानि बुंनायखौ नोंथांमोना नुखाबायानो बिथाङा बुंदोंमोन जे सानसेयाव जुदि खेबसे खेबनै गिदिंबानो मोदोमफ्रा साग्लुंजोबलायनाय बेबायदि लामाया गाज्रिमोन आरो दायो बे लामाया ओरैबायदि मोजां जाबाय आरो गुवारबो जाबाय स' बिनिखायनो बिथाङा गोजोननाय जासिदों आरो नोंथांमोना नुनो मोनगोन नैथिंजायबो बे ड्रेन बे माने फिसाजों खोथा नङा गिदिरजों खोथा नङा जायगाया ओनसोलाव डेभेलपमेन्ट खालामनायनि थांखियानो जाबाय मानगोनां प्रमद बर' सारनि दाख्लैबावै जों देबरगाव ब्लकआवहाय गामिनो जोङो ड्रेन नुदोंमोन नङा होमबा फंबाय সংসাৰ খোৱাটো কিমান বছৰ হ'ল খোৱাটো বহুত দিন হ'ল কিমান মানে দেউতা খাইছে বাবা তেনেহ'লেতো ইয়াৰ ৰাস্তাৰ বিষয়ে আপুনি জানিব কিমান বছৰ হৈছে এইটো ৰাস্তা হোৱা এইটো ৰাস্তা ইয়াৰ আগৰ মইতো ক'ব নোৱাৰো এতিয়াতো আপোনাৰ চলাই আছে না ৰাস্তাটা এইটো কিমান দিন হৈছে বনোৱাটা নতুন বনোৱা কালি পৰশু বনাইছে না এতিয়া আগতকে এতিয়া কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে কোনটো গাঁও আপোনাৰ জাৰাগুৰি ঠিক আছে দে সেইটো কি ক'ব আপুনি যে সেইটো কৰা নাছিল ৰাস্তাটো এতিয়া ভাল হৈছে অহাৰ কাৰণে ৰাস্তাটো ভাল হৈছে পৰিবেশটো ভাল আছে আগতকৈ বহুত ভাল
ভাল এতিয়া পৰিবেশটো আগত 5টা বাজিলে ঘৰত যাব লাগিছিল এতিয়া ৰাতি 12টা 1টা পৰ্যন্ত ঘূৰিলেও কোনো প্ৰব্লেম নাই আচ্ছা শান্তি পাইছে শান্তি একদম আগন্তুক দিনত কেনেকুৱা আছিলে আগন্তুক দিনতকৈ এতিয়া অনেক ভাল আগৰ অশান্তি আছিলে মানে আগতো অশান্তি আছিল 5টা বজাত ঘৰত যাব লাগিছিল আৰ্মি পুলিচ এনেকুৱা কিডনেপ অনেক ডিস্টার্ব আছিল আচ্ছা দোকানদারিও ডিস্টার্ব আছিল এতিয়া তো একেবারে শান্তি एकदमबारे শান্তি না मा गामि इयो एक नजारागुरि ना लामाफ्रा माबायदि ओरैनो लामाफोर दा बर्तमानाव मोजां जोब बेसेबां बुरजाखौ बे लामा बानायनाया बे आगोलथ' लामा एसे गोबाय गिजिमोन दाथ' मोजां जाजोब्बाय हान्था मेला खालामनो थाखाय बेमार आजार मानसि सुबुंमाखौ लांनो माबायदि मोन बै समाव लामा एसे गोबायमोन आरो गारि घोड़ा फुरा खारोमोन नालाय लड गारि खारोमोन लामा गोबाय गोजामोन दा लामायाथ' बेबायदि सिलसिला नङामोन बिदि दालायनाय नङामोन दा मोनसे बाथ्रा आं नैखौ सोंबावनि दा रायजो राजाफ्रा नोंखौ नायगोन 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड जादों मिथिखादों दा नोंबो दा बे एकर्डनि गेजेरजों माखासे गोबां सोलाय सोल' जादों दा बाथ्राया बेसो आं नोंनाव सोंनो लुबैनाया जे नैबे गसाइगाव एरियायावहाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि सिगां संसार खुंथाय खुंनाया माबायदिमोन जे आर्मी पुलिस बायदिसिना हाबनानै बिराद डिस्टार्ब खालामोमोन बेसेबां सैथो बे समावथ' बिराद खस्थ'मोन आर्मी पुलिसनि थाखायनो ओंखारनो हाया सान हाबबायथाय ओंखारनो हायामोन आरो जोङो आरो सानफ्रावबो फैलाबायोमोन बयबो बिराद गिलुं गिलुंमोन माने अशान्तिमोन परिबेसानो आरो नंगौना दा प्रमद बर' सरकार जानायनिफ्रायनो दा पुरा शान्ति आरोखि जों माबायदि जेनेबा माबायदि मोनदों दा नोंसोर दाथ' पुरा जों शान्ति माने हर सान जों गोसोबायदि बेराय हरनि 12टा 1टा बेराय खुनु प्रब्लेम गैया दायो आरो ना पुरा शान्ति सिगां समाव सिगाङाव माने सान हाबबायथाय गिलुं गिलुं आर्मी फैबाय नामा पुलिस फैबाय नामा सोरबा फैबाय नामा नैबेबायदिमोन आरो बर'आ दैदेनगिरि बा बर'आनो बै समाव बड'लेण्डनि चिफ जानानै थादोंब्लाबो बै समाव बिदिमोन आरो गिलुं गिलुंमोन आरो माने परिबेसानो अशान्तिमोन आरो न'निफ्राय देरसिन गोजोनासो नङा होमबा बानलु बाथोनजों बोथिसेल' मोनजाथों शान्ति थाला बिराद शान्ति दा नोंसोर बेबायदि शान्तिखौ बेदर जुदु बोथिथाम जाना जुदु नों शान्ति गैयाला बेथ' शान्ति होना बेखौ दा ओमफ्राय बेफोरबायदि शान्तिखौ मोनदों आरो नोंसोर So रायजो राजा नोंथांमोन आं नैबे लामाजों फैदों आरो बे डेभेलपमेन्टखौ नुदों जिहेतु बिटिआर जौगाथाय पार्ट मोनसे लादों बे बिटिआर जौगाथाय पार्ट लानायाव नोंथांमोननो सैथोखौ देखायनाया आंनि मोनसे दायित्व दिनैहाय नोंथांमोना नुनो मोनदों बिटिआर लामा गोदान बिराद सिलसिला जोंनि गारिया बेयाव दङ आरो लामा फारसे इथिंजाय नायबानो जाबाय बिराद क्लिन आरो दासो गोबां माने बानायनाय जौगानायखौ जों नुनो मोनदों दा सिगांनि समाव दानि बावै जों सासे आयंजों रायलायदोंमोन बे बुंदोंमोन जे सिगांनि समाव लामाया गोबां गाज्रि थांलाय फैलाय बिराद उसुबिदा आरो बेमार आजार जायोब्लाथ' गोबां खस्थ' आरो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों बैयाव मोनसे मार्केट सेन्टार दंमोन बे सेन्टारावबो जोङो सोद्रोमाफोरजों सोंदोंमोन आरो बिथांमोनाबो बुंदोंमोन जे सिगांथ' मा होनदों खेबसे खेबनै गिदिंबानो मोदोमफ्रा साख्रुबजोबो नाथाय दानि दैदेननाय सरकार माननाव गोदो प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा लामाफोरखौ नायदो बेसेबां सिलसिला बानायदों ओरैबो नायदो दा बाथ्राखौ बयबो बुंनो हायो खुगाजों जों जौगाथाय होनो हाबाय बा लामा बानायबाय दा नैबे आयंआबोथ' बुंदों जानांगौ आंनिफ्राय आं बेनो थाखा होदों जानांगौ जे थाखा थाइसे थाइनै थाखानि थाखाय बा 100 बा 1000आनो होक जुदि आं बेनो होनानै जुदि बुंहोदोंब्ला होमबा बै समाव बे बुंगोनबो जानो हागौ स' बै बाथ्राखौ लानानै आं नोंथांनि सिगाङाव फोरमान होदों जाहाथे बिथांनि बुंनाय रावा सैथो जे खुनु बे नंखाय बाथ्रा नङा बिथाङा बुंदों जे दायो दानि दैदेननाय सरकारा बे लामाखौ सिलसिला बानायना होजोबबाय दायो गोबां मोजां आरो लोगोसे नैबे बाथ्राखौबो आं सोंदोंमोन 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड जादोंमोन बै समावहाय बिनि सिगां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय सरकार बै खुंथाय खुंनाय समाव नोंसोर माबायदि संसार जादोंमोन आर्मी पुलिसनि एकदमबारे मा होनदों दुंहाव थासारिमोन जाहैदों मोनाबिलि जाबानो एकदम न'आव हाबनानै थानांगौ आर्मी फैसि ओरै फैसि सोरखौबा ओरै होनाय मानाय स' बे जाथाया गसाइगाव गोबां जायगायाव आङो बेखौ गिदिं गिदिं मोनथिनो मोनदों रायजो राजाफोर दा दिनै लामाफोराबो बिराद मोजां जालांबाय न'फोराबो गोबां मोनलांबाय दैनि फेसिलिटिसबो मोनदों आरो बिटिआर गावनि खुद माखासे फ्लेगशिप स्किम बानायदों जेरै माइनाव सोरां बिथांखि आइ अनसाय बिथांखि स' बेबायदि गोबां डेभेलपमेन्टखौ जों नुनो मोनदों आरो गोबां सुबुंफोरनो 5000 खरै स्कलारशिप होयै मदद होदों आरो लोगोसे 25,000 खरै 75,000 होगोन इनस्टलमेन्ट हिसाबै 25,000 होग्रोबाय
बेनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो स' बेबायदि गोबां मदद होनायखौ जों नुनो मोनदों बेफोरबायदि लामाखौ नुनाय बा बेबायदि जौगाथायखौ नुनानै जों बोरै बुंनो हागोन जे जौगायाखै होननानै दा बाथ्राया जाहैबाय बे आं बुंनाय नङा बे जाबाय खुद बे नोंनि खाथियाव जे थानाय बेकग्राउन्ड बेनो नङा होमबा फंबाय दा बेनो ना बे बुस्थुआनोथ' दा आंथ' बेवहाय खुनु इडिट खालामाखै नङा होमबा बेनो जाबाय बे फुरा आंनो दांनानैबो देखायनो हायो स' बे जाबाय प्रुफ बे लामाखौ बानायनाय आरो जौगाथाया मानो गोनां रायजो राजा नोंथांमोन बेवहाय माखासे जौगाथाय नुनो मोनदों आं बे जौगाथायखौ आं नोंथांनि सायाव फोरमायनो सानदों नैदे बाजुगाव एरिया होनदों ना फंबाय इयो थालामारिबाय सोलिबायानो दां बुसा दा मोजां बानायदों ना बेबायदि जौगाथाय जुदि मोनोब्ला गोसोफ्रा गोबां गोजोनो स' रायजो राजाफोर नैबे आं फैदोंमोन थालामारनाय दङ खिन्थु आं नोंथांमोननि सायाव बुंनो थांनाया जाहैबाय गोबां जायगायावहाय दैनि फेसिलिटिस जगदान होगासिनो दं मानबगिरि प्रमद बर' सारा गोग्गो दै लोङोब्ला जोंनि देहाया गोग्गो थायो जुदि दैया लेथ्रा जायोब्ला बेयावनो बेमार जायो केन्सार बेमार लाय बायदि बायदि बेमार नङा होमबा उदैनि बेमार खर'नि बेराम थैनि बेमार स' बायदि बेमार जायो दैनि थाखायनो स' जेरावहाय मानबगिरि सारा दैनि फेसिलिटिसखौ गोबां माखासे गोनांथि जायगायावहाय मा होनदों प्रभाइड खालामना होदों आरो फेसिलिटिसखौ होदों itu solile na solile খাবো পাইছে এদিকে তো বাড়ি বাড়ি দিছে ঘরে ঘরে জল ওইটা খাই আছে মিঠা না কি হ্যালো টেঙা না মিঠা টেঙা না ঠিক আছে রে নমস্কার দে ঠিক আছে ঘর পাইছে ঘর পাইছে स' जोङो बेवहाय सासे मा होनदों बे जायगानि ओनसोलनि मादैजों जों रायलायबाय তাৰ লগত আমি কথা পাতিলো যে ইন্টাৰ জাগা গাঁৱৰ উন্নতিৰ ভাৱে আমি কথা পাতিছো তেখেতে কৈছে যে ভাল লাগিছে ৰাস্তাবিলাকো ভাল হৈছে আৰু ঘৰো পাইছে বুলি मोजां होनदों लामाफ्राबो नायदो एकदमबारे पुरा सिलसिला मानसिफ्रा थांगासिनो दं नायदो नोंथांमोना नुनो मोनगोन लामाफ्राबो आरो बेखौ नाय बेसेबां मोजां डेभेलपमेन्ट बेफोरखौ डेभेलपमेन्टखौ होनानैबो खायसे सुबुंफ्रा डेभेलपमेन्ट होआखै होननानै बुङो बोरै होनो हायो फंबाय बिदिखौ खुलुमबाय रायजो राजाफोर गसाइगाव एरियायाव गिदिंदों मोनसे जायगायाव दंफैयो बेवहाय मोनसे बाथ्रा आं खोनानो मोनदों रायजो राजाफ्रा गोबां गोजोननाय फोरमायदों जाहैदों माखासे मिशनारि मोनदों होनदों बिसिनि न'आव दं होनदों मोनसे जायगायाव दोनथुमनाय स' बेवहाय नंगौना नङा बेखौ आङो नायनो नोंथांमोनखौ देखायनो खुलुमबाय मादै बियादि फिसाफोर जाबायना बियादि फिसा जाबाय ओरैनो मादै नामा मा नामथाय फुलमनि खारजि गामिया मा गोग्लैयो जारागुरि नंथ' आं मानसिफोरनिफ्राय खोनादों नोंसिनाव मेसिन दं बायसिना दानि दैदेननाय सरकारा हरदों होनदों मोनदोंना औ देखायनो हागोन ना औ नायदो बेनो ना बिसिना बिबो नामा गासिबो ए मा मेसिन इयो माइ मारा होग्रा इयो ए बे मारा होग्रा मेसिन मैया जों नुनायानो ना फंबाय औ ओमफ्राय नैबेयो बिनिया मा बेबो ट्रेक्टर दं बेयाव ट्रेक्टर दं बाहायजेनथ'वाखैना बेल' नामा मेसिना बेयाव दंबावो देखायनो हागोन ना बे मा बुस्थु हाग्रा बियो नै फंबाय ब्राइटनेसखौ एसे माबा खालामना होजा नैबे मा बुस्थु इयो बेखौबो बुंनो रोंला आङो बेखौबो मोनदों गोबां बायदिसिना मोनदों आनो माथो जिखुनु मान गोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव मिशनारि बेसाद मोनदों मा बुंनो सानो साबायखर होनो सानो जोंनो सेल्फ हेल्प ग्रुप मोनथाम ग्रुपजोंहाय जोंनो बे मोजांथार मोनसे मेसिनफोरखौ हरबाय ट्रेक्टर माइ मारा होग्रा मा खालामनो सानदों बेखौ जों मा बेखौ जोङो न'फोर बानायोबा आरो फिटिं खालामनानै जों बाहायनायसै आबाद मावगोन आरो आबाद मावनो माने जोंनि ओरैथ' हाफ्रा मोननो थाङा आबादबो जों मोननोथ' थांनायाव होमबा जोङो भाराफोर माफोर होनांगोन बेजों सोलिगोन आरो ना सोलिलांनांसिगोन नोंसिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामा मा नाम ओरैनो गेवलां दा नोंसिनि गामिनि रायजो राजाफ्रा बेखौ मोननानै गोजोननाय फैदों 2020 मायथाइनि 27 जानुवारि बिटिआर रेकर्ड जादों ना
खोनादों जादों औ जादों बिटिआरखौ जादों बिनि सिगां बे ओनसोलावहाय गोबां आर्मी पुलिसनि दावराव दावसि जायोमोन होनना खोन्थादों नंगौना नङा बे बेसेबां सैथो नंगौ थानो हायै बेखौ जोंबो नुबोदों नुबोदोंना औ बिदिनो सोरखौबा बुनाय मानाय सोरखौबा होसोग्लुंबायनाय बिदिखौ जों नुबोदों आरो औ दा नैबे मोनसे जों गारजों सालायबोदों बे लामाया प्रब्लेम बेसेबांबा गोलाव एकदम माबा मोजांथार गारि सालायनोबो बिराद मोजां आरो लामायाबो गोदानथार खिन्थु बेखौ मा होनदों दानि सरकारा बानायदों होनदों बेसेबां सैथो बेखौथ' दानि सरकारा बानायखादोंना बानायखादों औ दा बेखायनो सोंदों माने गोबां मानसिनाव पाब्लिकनाव रायलादों नङाबा खायसे सुबुंफ्रा बुं नालाय सिगांनि बानायनाय दानि बानायनाय ना अके स' दायो माबायदि थासारिया सिगाङावहाय आर्मि पुलिसजों दावराव दावसिमोन आरो दायो मानगोनां प्रमद बर' सार दैदेननायाव माबायदि दाथ' बिराद मोजां दा बिदि खारनांगौबो गैया होसोजानांगौबो गैया फिसाफ्राबो सुख सान्थि उन्दुनो मोनदों बयबो सेंग्राफ्राबो न'आव थानो मोनदों आरो गोबां मानसिफ्रानो हाग्रा बंग्रा थानांदोंब्लाबो दा न'खराव थांनानै गावबा गाव बिसि फिसाजों मोजांथारै रायजो जानो मोनदों बिनि थाखायनो आरो गोजोननि अनगा माथो देरसिन गैया जोंथ' आरो संसारखौ गोजोननि थाखायसो जाखायो नालाय नङा होमबा स' बेनो रायजो राजाफोर बे मोनसे जों मादैजों सावरायनाय मोगा मोगि लानाय जों गुबुन मोनसे जायगायाव थांबावगोन दा दिनैहाय सैथोखौ जों देखायना होनांगौआ जोंनि दायित्व स' जों मादैजों जों रायज्लायदों आरो मादै गाज्रि मोननाङा नोंसिनाव फैनायनि थाखाय लोगोसे मादैजों जों गोबां बाथ्रा सावरायबाय जों गुबुन मोनसे जायगायावबो बेबायदिनो सावरायबावनोसै खुलुमबाय जोंजों थाबाय थाबानो जाबाय थेंक इउ